masih tahu oleh kesulitan beku sebetulnya sebenarnya misalnya macam pasti ya hebat anda lebih cukup lama sih menengku ngartam kesalahan pada manusia kau tahu nunggu amre ponsulis takanya itu ku selama sih menang engkau kerja kep barai beri pada aku nak lah jangan kamu jangan nalai punya berai mereka kerja sih thabai mana dah semua jangan cari kep sini ya hello lwgwpwr boibw ang sini lau kasih lwgwpwr kuping kensibaw tu asa kalaman kasih bermazangin dong आरो मोजाङै था लोगोफोर ओमफ्राय जोंबो बोराय बुरै मोजाङैनो दङ ओमफ्राय आं भिडिअ लाबोया मास मोनसेयानो जासिगोन आरो ना ओमफ्राय जायाखै मास मोनसे जासिगोन आरो जायाखै ओमफ्राय दिनैथ' खामानिबो गैया नालाय डिउटिबो गैया ओंखायनो दिनै मोनसे लाबोलायबाय आरो ना लोगोफोर जाबाबो जायाबाबो थ' नायलांबानो जाबाय मानि सायाव भिडिअ लाबोदों नायलांबासो मिथिगोन आरो जोबजासे नायगोन होननानै आसा खालामबाय बयखौबो आरो जायफोरा नायनानै साबस्क्राइब खालामाखै लोगोफोर थ' साबस्क्राइब खालामना हो अननानै आरो लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम दाबाव लोगोफोर थ' बिदिब्ला जियानो जाया मानो आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर भिडिअआ जाहैबाय मैया ना इउटुब नङा माबा फेसबुक आरो इन्स्टाग्राम नामा बे मोननैया मैया जायाखै आरो ना आंनिया जायाखै आरो ओमफ्रायो जानायाथ' बयनाबो जायाखैनो ओमफ्राय थेवब्लाबो आङो आंनिखौल' जायाखै साननानै लादों आरो ना मैया ओमफ्राय आंथ' साननि 2:40 खामानियाव थाङो डिउटियाव ओमफ्रायो हरनि 8 बाजियाव ओंखाम जानो फैयो ओमफ्राय बे ओंखाम जानो फैनायावहाय आङो फेसबुकखौ नायदोंमोन आरो ना ओमफ्राय आरो बिराद फेसबुक नायो ओमफ्राय फेसबुक नायबा थुबा जाया आरो ओमफ्राय थुबाय थाबाय जाया ओमफ्राय दानाबा मा जाखो जाबाय आं ओमफ्रायो ओरैनोथ' मबाइला सानावहाय आंना माबा जाखानाय हें जादोंमोन आरो ना ओमफ्राय दानाबा डिउटि गनानै बोरायासो 200 थाखानि जोंथ' बानाय रोङा ओमफ्राय बानाय होनानै लाबाय आरो ना ओमफ्राय 200 थाखा लाबाय ओमफ्राय दानाबा ओंखाम जानो फैनायाव थुबाबो जाया नालाय ओमफ्राय टाइमाबो जालायलांबाय माने 9 बाजियावनो जोंहा आरो डिउटियाव जयेन जाफिननांगौ ना ओमफ्राय दानाबा थांबाय आङो डिउटियाव थांबोला ओमफ्राय मानसिफोरा आंखौ सोंबाय आरो ना लोगोफोरा ओमफ्राय सोरबा बिबाजै जानायबा सोंबाय आरो ओमफ्राय नोंना फेसबुकआ मा जाखो होननानै सोंबाय आरो ओमफ्राय बिदि सोंनायखाय आंहालाय गिलायलांबायसो आरो हारे आंनि फेसबुकखौ बे मानो सोंखो आंनि माबाफोर फट'फोरासो भाइरेल जानानै थांबाय नामा बिदि सानबाय आरो आं गोसोआव ओमफ्राय आङो उल्था सोंफिनबाय ओमफ्राय मानो सोंखो मा जादों बिदि होनबाय आं बयनाबो फेसबुकआ जायाखै आंनाबो जायाखै बेबायदि बुंबाय आरो होनबासो आङो ओमफ्राय गोसोखौ एसे मोजां मोनबाय आरो बिदि होननायखाय ओमफ्राय बिराद गिबाय ओमफ्राय दानाबा ओमफ्राय फेसबुकखौनो दानस्राबाय आं उनाव जाफिनगोन ना मागोन बेखौबोथ' रावनिफ्रायबो खोनायाखै ओमफ्राय आंनियाल' जादोंदां होननानै आङो दानस्राबाय ओमफ्राय दाननानैसो आं दा खुलिफिनबाय आरो ना ओमफ्राय जि बोरैबा मोनबाय आङो फेसबुकबो जाला इन्स्टाग्रामबो जाला ओमफ्राय इउटुबखौ नायदोंमोन आङो आंनि इउटुबखौ आरो ना आंनि चेनेलखौ ओमफ्राय बे जायो बेबायदि जादों आरो ना लोगोफोर मैयाहाय ओमफ्राय बेनो आरो आंनि भिडिअआ लोगोफोर ओमफ्रायथ' मानि खारनाव मैयानि दिनाव फेसबुक इन्स्टाग्रामा मानो जायाखै लोगोफोर आं कमेन्टआव खोन्थाहर आंथ' मिन्थियाखै नालाय मानि जाहोनाव बेबायदि जादों माने बेक जानाय थुबाबो जायाखै आरो आंनियाल' जायाखै बयनाबो अल इन्डिया जादों नालायथ' लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर आंनो अननानै प्लिज मानि थाखाय जायाखै बेबायदि आरो ना थ' आंनि भिडिअ बेनो लोगोफोर थ' जायफोरा नायाखै नायनानै साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालाम लोगोफोर आरो मोनसे खोथा शेयार खालामना हो माने आंखौ रावबो अनग्रा नायग्रा सापर्ट खालामग्रा गैया लोगोफोर थ' बेनिखायनो
सोरबाफोर अननानै शेयार खालामना हो नामा लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियाव दोननोसै बारा गोबाव खालामबाय थाया जोङो बोराय बुरै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना बेरायहैनो दिनैथ' डिउटिबो गैया नालाय सुटि जोङो ओरैनोथ' सुटि खालामनो हाया माने डिउटि गैयाबाल' जोङो बेरायो आरोना बेबायदि ओमफ्राय ओरैनो मालायनि दिनाव सुटि खालामबाथाय सुपारभाइजारफ्रा रायो नालाय ओंखायनो जोङो जाथा सुटि खालामा आरोना दिनै बुधबार जोंनि सुटि नालाय जों दिनै बोराय बुरै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना बेबायदि थ' लोगोफोर आरो आङो ससेबाबो लाबोबाय आरोना आं गोसोआव मैया मा साननाय आं दिनै बेखौ फोरमायदों आरोना थ' लोगोफोर थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय